खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रा बिफाननि गोहोआ बिटिसि आवनो दं। हाग्रा ओनसोलखौ नायनायजों लोगोसे एभिक्सन खालामोब्ला बिटिसिनि सिम हाग्रामा महिलारिया गोरा जानांगौ आरो जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन होनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावदों दि बिटिसिनि हाग्रा ओनसोलाव गोबां मावबादि नक्सालिबादि एबा हाथियार लाग्रा आफादनि माखासे सोद्रोमाफोरा हाबनानै दं। रुनिकाटा खोन्दो हाग्रा मावखुलिखौ गाग्लोबनानै सावनाय, हाथियार लांनाय आरो पुलिसजों लोगोसे हाग्रा बिफाननि जवानफोरखौ गाग्लोबनाय दुथां सुबुंफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होनना बुङो दावराव देख्रेब नार्जारिया। मख'जाथावदि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालि सुबुंफोरा लोब लोब फैनानै मावखुलिखौ गाग्लोबनाय, गारिखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायनाय समाव बेफोर बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। तामुलपुराव हाग्रानि मैदेरफोरा सुबुं माहारिनि सायाव उदखार खालामनाया थाद'नाय गैयाजासे जागासिनो एबा सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि गवाबारि ओनसोलाव सुबुं माहारि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिबावदों। साननैसो सम सिरियै थाबाय थानाय मैदेरफोरा थांनाय हरनि समाव फिन खेबसे मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया जागायजेनबावदों। हरनि समाव गोबां अखा हाबाय थानाय समनि गेजेरावनो मोब्लिब होनायनि बेराखौ सिफायनानै मासे गिदिर मैदेरा गामिनि सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोदों। हाग्रानि मैदेरा गवाबारि गामिनि नारायण जुब्बा आरो अबाला हाजंनि गंनै न'फोरखौ आबुङै सिलिंखार खालामो। मख'नाया गोनांदि तामुलपुर जिल्लानि बार'भुटान साखाथिनि गामिफोराव हाग्रानि मैदेरा सुबुंफोरनि धोन सम्पद खहा खालामबोगासिनो दं। बेनि अनगायैबो गोबांथार आबाद फोथार खहा खालामनायनि अनगायैबो मानसि थानाय जायगायाव फैनानै मानसिफोरनि न' बां सिमफायनाय खहा खालामनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेनि सायाव बिटिसि खुंथाय आरो रायजो सोरखारा दासिमबो जेबो रोखोमनि गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेराफारसेथिं खहा जानाय न'खरनो अनसुंथाइ होनो थाखाय दाबि खालामदों भुगिनांनाय न'खरनि सुबुंफोरा। बिजिनि दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंजादों 17थि बैसागु फोरबो फालिथाय। दख'रा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादि साननैनि हाबाफारिजों खुंजादों 17थि बैसागु फोरबो फालिथाय। बड'फा हाउसनि गेलेग्रा फोथाराव माखासे हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों बैसागु फोरबो फालिथाय। मख'जाथावदि 7 आरो 8 बैसाग एबा साननैनि हाबाफारिजों खुंजानाय गिबि सानाव बैसागु फोरबोनि लांगोनाखौ बेखेवनानै होदोंमोन। बिजिनि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि एवस्रां बसुमतारिया गोजोननि आर'ज मेथाइ रोजाबनायनि उनाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। बिजिनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोयो। बैसागु खुंफुं आफादनि मासिगिरि देरहासार गयारिया गेदेरफोरनो मान होनाय आरो उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारि जोबनायनि उनावनो गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाया जागायो। मख'नो गोनांदि गिबि सानाव जर'खायै दोरोङारि दामजु दामनाय बादायलायनाय, बैसागु सेंग्रा आरो बैसागु सिख्ला आरो देमसि मोसानाय बादायलायनाया जागोन। गुबुन फारसेथिं नैथि सानाव मिरु एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनि बाहागो लानायाव बिजिनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था 2026खौ गथायगोन आरो बैसागु मोसानाय बादायलायनाया जागोन होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 2025 मायथाइनि 22 एप्रिल खालाराव पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायजों सा 26 दावबायारि सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै थामहिनबा पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि बोसोरसे उनाव जम्मु आरो काश्मीराव रैखाथि हान्जाया उदखारिफोरनि हेंथायै गावसोरनि अपारेशनखौ गोख्रोङै खालामदों। गाग्लोबनायनि उननिफ्राय गासै मिरुआरि ओनसोलाव सा 46 उदखारिफोरा बुथारजाबाय होनना रिपर्टआव फोरमायदों। बेनि गेजेराव पेहेलगाम जाथायनि दायनिगिरिफोरबो दंफायोमोन। जम्मु काश्मीरनि गोब्राब ओनसोलफोराव उदखारि हान्जाफोरखौ संदाननाय आरो फोजोबस्रांनायावबो रौनियाफोरा गोबां दावगानो हादों। रौनियाफोरनि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जाफुंसारनाया जाबाय जम्मु काश्मीर ओनसोलनि किश्तवाड़, उधमपुर, कठुआ जिल्लाफोराव उदखारिफोरखौ बुथारनाय, जेराव रौनियाफोरा गोबां हाथियार लानानै दावहा नांनायनि अनगायैबो गुदु हाग्रा आरो उदखारि थाखोमाग्रा जायगाफोराव थांनानै उदखारिफोरजों गावलायनाय आरो जायगाफोरखौबो सिलिंखार खालामनो हादों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।